साइकेल लिरिक्सनि केरियाल दानि सिख्लाफ्रा नागिरो हौवा साख्रियाल So I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's fine. Fuck local radio stations, I got my बे भिडियोखौ नायनायनि सिगां डिसक्लेमारखौ फरायनानै ला आरो बे भिडियोखौ एन्टारटेनमेन्ट थाखायसो बानायनाय जादों बेखौ सिरियासलि लानाङा। हेलौ लोगोफोर माब्रै दं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामनो नोंथांमोननि सेराव सफैलायबाय। बिदिब्ला भिडियोनि मेन टपिकआव लेट्स गो। दा आंजों लोगोसे कासे सिंगार दङ आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ खननानै दिन्थिहोगोन। बिथाङा क'क्राझार बाक्सा उदालगुरि गासैयावबो मेथाइ खननानै फैखानाय। बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खननो रोंगौ आरो बिथांनि मेथाइ खोनासंबा सिख्लाफ्रा ओरैबायदि कल जाखायोना नोंथांमोना फोथायाबा नैबे भिडिअ'आव नायदो। Ini मेथाइ खोनासंनानै जोबोद मोजां मोनदों आरो बेखौ फैगोन मुसलपुर बाक्सा सिफुनगाटा मागो मेलायाव बेखौनो लाबोगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। नोंखौनो लाबोथारगोन। फैदो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ'नि सायाव। आब'नि भिडिअ'खौथ' बहुद नायबाय थायो आं आब'नि भिडिअ'खौ बिराद मोजां मोनो खिन्थु आब'ना मा बे जांख्रिनायल' भिडिअ'खौ नायना लाग्रोनोसै नों मा बुङो। नोंमारखौलाय जिमान महर मोखां सोलायबाबो पुराना आदोदा सोलायानो। नोंमारखौसो बे आब'नाबो बे जांख्रिनाय पुराना आदोदा सोलायमाराखैथ' दालासिनो बे जांख्रिनायानोसै नङा होमबा? दै बे आब' सासेखौसो बयबो लालिपप लालिपप होननानै बुंथारोलै। बेनिखायनो आं बे आब'नि भिडिअ'खौ नायनो गोसो जाबाय। मानि थाखाय लालिपप बुङो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायदों मानि थाखाय लालिपप बुङो एसे भिडिअ'खौनो नायनानै ला। Buset itu player gede amat. Game Sri Salami बड़ा बड़ा बाबो बिदिसो भिडिअ ओरै ओरै देखायो बिनिखायनो लालिपप बुङो। मिस ललिपप बुंबाय थागोन जों नोंखौ मिथिबाय। आं साइज गैयैखायनो आंनि लोगोजोंसो आंनि गोसोथोनाया खारफालांबायब्रा। मिन्थियाबा नैबे बे आदाया मा बुंदो नोंथांमोना मिन्थिनानै लाखा। नावबो हेन्डसाम लोगोफोरखौ नोङो गार्लफ्रेन्ड लोगो हमथांबालाय लांफाथारनाङा। लोगोखौसो गोसोथोफायो बिसोरो बिराद फाग्ला। आं मिथिजोबोथ' बिसिनि बे आदा बुंनाया सैथोमारना लोगोफोर नोंमारखौसो। बे भिडिअ'खौ सिरियासलि लानो नाङा। बे भिडिअ'खौ एन्टारटेनमेन्ट थाखायसो बानायनाय जादों आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो थुना ला। बिदिनो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।